खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ 30 लाख रांनि गहेनाफोरजों लोगोसे 3 सिखाव हमजादों। जुबिन गार्ग बुथारनाय 14 डिसेम्बर खालि गिबि हियारिं। आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय बिजेपिआ इनचार्ज आरो क'-इनचार्ज थिसनबाय। वाशिंटनआव दिन्थिफुंदों जुबिन गार्गनि रय रय बिनाले सावथुन। 2022 नि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव बिपिएफआ मोन 20 मासियाव बादायगोन, बुंदों हाग्रामा महिलारी। दानिया फैदो आबुं रादाबाव। हारियानानि गुरुग्राम पुलिसआ आसामाव 3 गहेनाफोर सिखाव हमदों। आसामनि गरायमारी आरो सन्थलि पुलिसनि मददाव गुरुग्राम पुलिसआ जुथाइ अपारेशन खालामनानै गोबांथार बिबांनि गहेनाफोरजों लोगोसे 3 सिखावखौ हमनो हादों। लोगोसे लाख लाख रां बेसेननि जुवेलारिफोरखौबो जब्द खालामनो हायो। रिपर्ट बादिब्ला सन्थलिनि पुरान गामियाव थानाय गुलबानु बेगमआ हारियानानि गुरुग्रामनि मोनसे नखराव खामानि मावहैदोंमोन। नाथाय नखरनि सोद्रोमाफोर गैयैनि खाबु लानानै 65 लाख रां बेसेननि सनानि गहेनाफोरखौ खावनानै कामरुप जिल्लायाव थानाय गरायमारी आरो सन्थलियाव दैथायहरदोंमोन। बेनि उनाव बिगोमानि नालिस होनायाव गुरुग्राम पुलिसआ गुलबानुखौ खानानै जोबथेसालियाव दैथायहरो। गुलबानुनि सिमान लानायनि उनाव गुरुग्राम पुलिसआ गरायमारी पुलिस आरो सन्थलि पुलिसनि मददाव आसामाव अपारेशन खालामफैयो। बे अपारेशनाव मासकुमिनिफ्राय हाइजुद्दिन आरो पुरानगावनिफ्राय जामाल मुंनि सुबुंखौ हमनो हायो, लोगोसे गोबांथार बिबांनि सनाफोरखौ बोखांनो हायो। रिपर्ट बादिब्ला गासै 65 लाख बेसेननि जुवेलारिफोरनि गेजेराव 30 लाखसो बेसेननि जुवेलारिखौ बोखांनो हाबाय। हार्टथ्रब जुबिन गार्गखौ बुथारनाय जाथायनि दायनिगिरिफोरखौ 14 डिसेम्बर मंगलबार खालि बिजिरसालियाव हाजिर खालामगोन। एसआइटिआ जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायनि सायाव चार्जशीट गथायनायनि उनाव 14 नबेम्बर खालि बिजिरसालिया गिबि हियारिं होगोन। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि केसनि सायाव 14 नबेम्बर खालि बिजिरसालियाव गिबि हियारिंखौ होगोन। एसआइटिआ चार्जशीट गथायनायनि उनावनो बिजिरसालिया गिबि हियारिंनि थाखाय 14 डिसेम्बरखौ थि खालामदों। बेनि थाखाय गुबुन गुबुन जोबथेसालियाव थानाय सा 7 दायनिगिरिफोरखौ गुवाहाटीआव लांनाय जागोन। सा 7 दायनिगिरिया गाबोन मंगलबार खालि बिजिरसालियाव गसंनो नांगोन। बेखौबो मख'नो नांगोन दि जुबिन गार्गखौ बुथारनायनि सा 7 दायनिगिरिफोरनि गेजेराव 4 दायनिगिरिया बाक्सा जिल्ला जोबथेसालियाव दं आरो गुबुन 2 दायनिगिरिया हाफ्लंनि जोबथेसालियाव दं। बाक्सानि जोबथेसालिनिफ्राय श्यामकानु महन्त, सिद्धार्थ शर्मा, सन्दीपन गार्ग, परेश बैश्य आरो नन्देश्वर बराखौ गुवाहाटीआव लांगोन। गुबुन फारसे शिखरज्योति गस्वामी आरो अमृत प्रभा महन्तखौ हाफ्लं जोबथेसालिनिफ्राय बिजिरसालियाव लाबोगोन। 2022 मायथाइयाव जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय थियारि जाबाय खुंथाय गोहोआव थानाय बिजेपिआ। आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय दिनै बिजेपिआ बिसायख'थिनि बिबानाव थानाय बिबानगिरिफोरनि मुंखौ फोसावदों। बिजेपिनि नेशनेल प्रेसिडेन्ट एबा आफादगिरि जेपि नाड्डाया आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय बिसायख'थिनि इनचार्ज आरो क'-इनचार्जनि मुंखौ फोसावदों आरो थिसनथाइ होदों। रिपर्ट बादिब्ला बिजेपिआ हादरारि लेङाइ आफादगिरि आरो एमपि बैजयन्त पान्डाखौ बिसायख'थिनि इनचार्ज आरो जम्मु काश्मीर बिधान सभानि हेंथा दोलोनि दैदेनगिरि एमएलए सुनील कुमार शर्मा आरो मिरुनि बारग' मन्थ्रि दर्शना बेन जादर्सखौ इलेक्शन क'-इनचार्ज महरै थिसनथाइ होबाय। मख'नो गोनांदि बिजेपिनि हादरारि गाहाय नेहाथारि अरुण सिंहआ सागान होनाय फोसावथाइ फोरमायथिनाय बादिब्ला बे थिसनथाइया थाबैनो गोहोम गोग्लैगोन। 2022 मायथाइयाव आसामाव जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय हादरारि लेङाइ आफादगिरि बैजयन्त पान्डानि दैदेननायाव सुनील कुमार शर्मा आरो मिरुनि बारग' मन्थ्रि दर्शना बेन जादर्सआ आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय प्लेन पलिसि आरो आदब खायदाफोरखौ थियारि खालामगोन। आमेरिका जुथाइ हादरनि वाशिंटनआव असमिया सावथुना मोनसे गोदान जारिमिन सोरजिदों। वाशिंटनआव दिन्थिफुंदों जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनाले। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय 13 डिसेम्बर खालि सिएटल लिंकन स्कुवेर बेलभिउआव थानाय सिनेमार्क थियेटाराव रय रय बिनाले सावथुनखौ दिन्थिनाय जादों आरो वाशिंटनआव रय रय बिनाले सावथुनखौ आमेरिकानि सा 75 निफ्राय 80 सो असमिया सुबुंफोरा नायदों। मख'नो गोनांदि आमेरिकानि वाशिंटनआव दिन्थिफुंनाय बेयो गिबिसिन असमिया सावथुन। मख'नो गोनांदि वाशिंटनआव रय रय बिनाले सावथुनखौ दिन्थिफुंनायल' नङा, आमेरिकानि असमिया सुबुंफोरा असमिया हारिमु, मेथाइ आरो सावथुननि फारसे जुबिन गार्गआ होलांनाय बिहोमाखौबो मान बावो। बानजायगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला असमिया हारिमु आरो असमिया सावथुनखौ बुहुमनां थाखोआव लांनाय जुबिन गार्गनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय वाशिंटनआव रय रय बिनाले सावथुनखौ दिन्थिफुंदों।
2026 मायथाइयाव जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थियाव BPF दोलोआबो मोन 20 मासियाव बादायगोन। बे बाथ्राखौ बुंदों BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि 2026 बिसायख'थियाव BPFआ BJP दैदेननाय NDA जों गोरोबथा लानानै 15 निफ्राय 20 बियाबाव बादायगोन होननानै हाग्रामा महिलारिया फोसावदों। 2026 बिसायख'थियाव BPFआ मोन 20 बियाबाव बादायगोन आरो BPFआ NDAनि बाहागो लानानै बिसायख'थियाव बाहागो लागोन होननानै हाग्रामा महिलारिया बाक्सा जिल्लायाव आसाम माला बिथांखिनि सिङाव मोननै लामा बानायनायनि अन्थाइ खाम्फा गायसंनाय हाबाफारियाव बुंदों। बे हाबाफारियाव हाग्रामा महिलारिया BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौबो गोख्रों रावजों सावरायो आरो प्रमद बर'नि खुंथायनि समाव माखासे बिथांखिफोरनि सेंसन जानानै दं, नाथाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जायाखैमोन बुंदों। बबेखानि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया फैगौ जानुवारि दानाव चिरां गेलेमफु रेलवे लाइनखौ भुटानाव अन्थाइ खाम्फा गायसनगोन होननानैबो हाग्रामा महिलारिया बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।